बयबो मिथिखाबाय जानांगौ HSLC 2020 रिजाल्टखौ बे जुन दाननि 6 अक्ट'आव फुंनि 9 बाजिनिफ्राय होनाय जागोन। दा बे रिजाल्टखौ मोनथाम राहायै गावनि मबाइलावनो न'आव थानानै माबायदि नायनो हायो बेखौ आं बे भिडिअ'आव खोन्थागोन। अन्नानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो बेल बाटनखौ प्रेस खालामनानै ला, मानोना आं सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां गोनां भिडिअ'फोर लाबोबाय थायो। बे मोनथाम राहानि गिबियावनो नाम्बार 1 एप्सनि गेजेरजों SEBA Results 2020 प्ले स्ट'राव थांनानै बे एप्सखौ डाउनल'ड खालामनानै ला। बेनि गेजेरजों जोबोद गोरलैयैनो रिजाल्टखौ नायनो हागोन, मानोना बे 2020 बोसोरनि जोंनि आसाम बर्ड सेबानि रिजाल्टखौ नायनो थाखायनो बे एपखौ बानायनाय जादों। आरो नैथियाव सेबा अनलाइन ORG बे सेबा अफिसियेल वेबसाइटखौ गुगोल एबा क्रोम ब्राउजारजों खुलिनानै नोंनि रिजाल्टखौ नायनो हागोन। नाथाय बे वेबसाइटआ रिजाल्टनि समाव जोबोद बिजि जायो, खामानि होनो नागिरा, मानोना बेवहाय गासैबो रिजाल्ट चेक खालामनो नागिरो आरो अफिसियेलि माखासे खामानिफोरबो मावनाय जायो। आरो थामथियाव नाम्बार 3 SMS-नि गेजेरजों जुदि नोंनि सिम कार्डआ BSNL अब्ला सेबा 20 स्पेस होनानै रल नाम्बारखौ मोजाङै लिरनानै 57766 बे नाम्बाराव SMS सेन्ड खालामनानै नोंनि रिजाल्टखौ नायनो हागोन। आरो जिअ', भडाफन, आइडिया बायदि सिम कार्ड गोनांफोरा HSLC 20 स्पेस होनानै रल नाम्बारखौ मोजाङै लिरनानै 58888811 बे नाम्बाराव SMS सेन्ड खालामनानै रिजाल्टखौ नायनो हागोन। आरो एयारटेल सिम कार्डनि थाखाय HSLC 20 स्पेस होनानै रल नाम्बारखौ मोजाङै लिरनानै 520711 आव SMS सेन्ड खालामहरनानै नोंनि रिजाल्टखौ नायनो हागोन। गोजौनि बे मोनथामनि गेजेराव नाम्बार 1 आरो नाम्बार 3 आ रिजाल्ट नायनायनि थाखाय गोरलैसिन जागोन। माबाफोर सोंनो दंब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन, आं बेखौ रिप्लाइ होनो नाजागोन। आसा खालामो साफ्रोमबो फरायसा नोंथांमोना गावनि रिजाल्टखौ न'आव थानानैनो नायनो हासिगोन आरो साफ्रोमबो बर' फरायसाफोरनि रिजाल्टआ मोजां जागोन। बेस्ट अफ लाक। नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय।